खुलुमबाय दिनैनि सप्तायाव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट सप्तायानो जाहैबाय 14 साननि थाखाय गुवाहाटी नोगोरमाया आबुङै लकडाउन। रायजोआव करोना भाइरासनि साग्लोबसारनाया सानफा एफा गिख्रंथाव महर लादों। बेनि गेजेरावनो गुवाहाटी नोगोरमानि थासारिया जिंगासिथावना जादों, जायनि जाहोनाव गुवाहाटी नोगोरमाखौ गाबोन रबिबार हरनिफ्राय 14 साननि थाखाय आबुङै थाला बन्द फोसावबाय आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बिथां डक्टर शर्माया नेशनेल हेल्थ मिशननि मावखुलियाव खुंनाय खौरांगिरि मेलाव बे खौरांखौ फोसावो। 2 नम्बराव दङ सरकारा पेन आधार लिंक खालामनाय समखौ बांहोबाय। सरकारनि फारसे जागायनाय बिथोनमानि बादिब्ला पेन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनो समायसीमाखौ आरोबाव खनसे बांहोबाय। नटिफिकेशननि बादिब्ला मिरु सरकारा आधार कार्डखौ पेन कार्डजों लिंक खालामनायनि समायसीमाखौ 31 मार्च 2021 सिम बांहोबाय। मख'नो गोनांदि करोना भाइरासनि जाहोनाव सोमजिखांनाय थासारिखौ नोजोर होनानै सरकारा बे थांखिखौ लायो। 3 नम्बराव दङ हेलिना स्वर्गियारिया UPPL हानजायाव जयेन जाबाय। हादरा करोनाजों दावहा नांनायाव नांथाबगासिनो दङ। ओरैहाय BTADआव देग्लायनि खुंजानो गोनां बिसायख'थिखौ लानानै दोंहाव बार बारगासिनो दङ। कृष्णकान्त हेन्डिक गार्ल्स कलेजनि बारग' आफादगिरि लोगोसे गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बारग' लोगो नेहाथारि हेलिना स्वर्गियारिया UPPL राजखान्थि हानजाखौ मोजां मोननानै हाबबाय। बिथाङा मोनसे भिडिअनि गेजेरजों बुङो दि जों UPPL खौ मानो सापर्ट खालामनांगौ होनोब्ला BPF सरकारा दिनै 17 बोसोर सासन खालामब्लाबो जों नुनो मोनोदि बिथांमोना जेरैबादि हेल्प खालामनांगौमोन बेबादि जों नुनो मोनाखै। हारिनिफ्राय जाय बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जालांदोंमोन बिथांमोननि थाखाय जेबो हेफाजाब होनाय नुनो मोनाखै। लोगोसे जों जुदि गामियाव सार्भे खालामनो थाङोब्ला नुनो मोनगोन गामियाव दासिम दैनि सुबिदा दलं बा गांनाय उखैनायानो जा जेबो सोलायनाय नुनो मोनाखै। मख'नो गोनांदि बिथांनि UPPL हानजायाव हाबनायखौ UPPL राजखान्थि दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ आर'नाइजों बरायो। 4 नम्बराव दङ बार्सिल'नाया ला लिगानि पइन्ट टेबोलाव टप सारियाव थाफिननो हादों। बार्सिल'ना फुटबल क्लाबआ दासान्दि सोलिगासिनो थानाय ला लिगानि गुबुन मोनसे मेच गेलेनायाव फिन देरहाबावनो हादों। एथलेटिक बिलबावनि हेंथायै गेलेनाय मेचआव देरहानो हानानै बार्सिल'नाया फिन खेबसेबाव ला लिगानि पइन्ट टेबोलाव रियेल माद्रिदखौ गाहायाव दोननानै गिबि सारियाव थाफिननो हायो। बार्सिल'ना आरो रियेल माद्रिदनि गेजेराव पइन्ट टेबोलनि गिबि सारिनि मासिखौ उनसिगां जाबोबाय थादों। बार्सिल'नाया मोन 31 मेचफोर गेलेनायनि गेजेरजों 68 पइन्ट मोननानै पइन्ट टेबोलनि सेथि सारियाव थानो हायो। ओरैहाय रियेल माद्रिदआ 30 मेच गेलेनायनिफ्राय 65 पइन्टजों नैथि सारियाव थानो हायो। 5 नम्बराव दङ कामातापुर अट'नमास काउन्सिलखौ थाबैनो मावफुंनो आक्रासुनि दाबि। अरुण रायनि दैदेननायाव दुलाराय कच राजबंशी फरायसा आफादआ सिगाङाव रायजो सरकारा फोसावनाय बायदियै कच राजबंशी हारिनि जौगाथायनि थाखाय कामातापुर अट'नमास काउन्सिलखौ थाबैनो मोगथां महर होनानै मावफुंनो थाखाय दाबि खालामदों। क'क्राझार प्रेस क्लाबाव खुंनाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों आक्रासुनि आफादगिरि अरुण रय आरो बोसोनगिरि प्रदीप रय मोनहा फोरमायथिनाय बादिब्ला फरायसा आफादनि 3 सोद्रोमानि मोनसे थान्दै हानजाया बावैसो गुवाहाटीनि दिसपुराव आसामनि टुरिज्म मन्थ्रि चन्दन ब्रह्मखौ लोगो हमनानै माखासे गोनांथार आयदानि सायाव सावरायनाय जादों आरो सरकारा थांखि लाखानाय बायदियै कामातापुर अट'नमास काउन्सिलखौ थाबैनो मावफुंनो थाखाय आसाम सरकारखौ खावलायदों। 6 नम्बराव दङ सुबुंसार नार्जारिनि बिफा बिबौ आरो रायजो राजाफोरखौ मिरु एबसुआ लोगो हमदों। चिरां जिल्लानि टेनदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय 1 नं सालबारि गामिनि थागिबि मुस्रि जापान नार्जारिनि फिसाज्ला सुबुंसार नार्जारिया टुक्राझार जौसिन फरायसालिनि थाखो 10 नि अनलाइन आनजादखौ मबाइल गैयैनि थाखाय आनजाद होनो हायैयाव थांनाय 23 जुन 2020 खालाराव गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लायो। बे दुखुनांथाव जाथायखौ मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर', बोसोनगिरि खोंख्रा स्वर्गियारिजों लोगोसे मिरु एबसुनि बिबानगिरि आरो चिरां जिल्ला एबसुनि बिबानगिरि मोना जाथायनि सायाव खौरां लाहैयो आरो रोंसारि फरायसा सुबुंसार नार्जारिनि बिफा बिबौ गावबुरा आरो गामिनि रायजो राजाफोरजों लोगो हमनानै जाथायनि सायाव गुवारै सावरायो आरो इयुनाव बेबादि जाथायनि सायाव सांग्रांथि थानायजों लोगोसे फरायसाफोरजों सोमोन्दो थानाय जायखिजाया जेंनाफोरजों मोगा-मोगि जायोब्ला थाबैनो एबसुनिसिम फोरमायहरनो थाखाय खावलायो। दिनैनि निउसआपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।